खुलुमबाय आं दिनै JSP Advice 365 चेनेलनि जोहै नोंथांमोननिसिम मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं मोनसे सल'बाथाखौ बेस खालामनानै नोंथांनो खिन्थानो नाजानाय जादों। जिउआव साफ्रोमबो मानसियानो माबा मोनसे बेसाद मोननो लुबैयोब्ला खोब गोरलैयै मेहनत खालामाबासिनो मोननो बयबो लुबैयो। नाथाय गोरलैयै मोननाय खायसे बेसादा माब्लाबा जोबथा बुब्लियाव खहा गोनां जानानै फैयो आरो सोरनिबा जिउआव बेनो जोबस्रांनायबो लाबोनो हायो। दा बिनिनो टिपाइसन मोनसे हाग्रामा बारियाव मासे समायना दाउ दङमोन। बे दाउआ गावनि रैसुमै गारां आरो गावनि महरखौ लानानै अरायसम गोगायोमोन आरो बे हाग्रामा गेजेरजोंनो सासे बेपारिया थामहिनबा सासे मानसिया अरायसम बियो खादासे बिनि दुख्लियाव थामहिनबा बियो अरायसम बियो दुख्लिसे एम्फौ लानानै बे हाग्राबारिनि लामाजों थांबाय थायोमोन आरो बे एम्फौखौ बिथाङा दाउनि गांजों सोलायनानै दाउ गां लानानै फैयोमोन। सानसेखालि बै रैसुमै गारांनि मेथाइ खनगिरि दाउआ बे सुबुङा खादायाव मा बेसाद लानानै थांदों बेखौ मिन्थिनो थाखाय बिथाङा सोंनायसै, नोंथाङा दुख्लियाव थामहिनबा खादायाव मा बेसाद लादों होननानै सोंनायसै। अब्ला बे मानसिया बुंनायसै, आं दुख्लियाव थामहिनबा खादायाव खादासे एम्फौ लानानै फैदों आरो बे एम्फौखौ आं हाथाइसालियाव फानहैगोन, फाननानै आं दाउनि माखासे गांफोर बिनि जोहै बुथुमना लाबोनाय जागोन होननानै बियो फिननाय होदोंमोन। अब्ला सानबाय बे दाउआ, अब्ला नोंथाङा आंनो बे दुख्लिसे एम्फौखौ होलांदो, आं नोंथांनो आंनि गांखौ फुनानै नोंथांनो हरगोन। बे खोथाखौ खोनानानै बै दाउनि गां बुथुमग्रा बेपारिया बुंबाय, जागोन होननानै बियो दुख्लिसे थामहिनबा खादासे एम्फौखौ बियो बै दाउनो होलांनायसै आरो दाउआ बेबायदिनो गोरलै रोखोमै गावनि नांनाय आदारखौ बुथुमनायनि हाबाफारिखौ बियो ओइदिननिफ्राय जागायजेननो हमनायसै। बेबायदिनो दिनै सानसे गाबोन सानसे बे दाउनि गां एम्फौजों सोलायग्रा बेपारिया बे लामाजों फैबाय थायोमोन आरो बेयो सानफ्रोमबो बे दाउनो खादासे एम्फौखौ होलांबाय थायोमोन आरो बेनिफ्राय दिनै गांसे गाबोन गांनै बेबायदिनो बिथाङा दाउनि गांखौ कालेक्सन खालामोमोन, बुथुमोमोन। दाउआ बेबायदिनो बेपारिनो गावनि गांखौ फुनानै दिनै मोनसे गाबोन मोनसे बियो हरैनो जोबथा बुब्लियाव दाउआ जा खोथाखौ लानानै गाव आदार नागिरनानै जानायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय बै बेपारिनिफ्राय गावनि गांखौ दिनै गांसे गाबोन गांसे बुखुना हरै जोबथा बुब्लियाव बे दाउनि देहा सोलेराव गांआनो गैयै जालांनायसै। अब्ला बेनाव मोनसे थासारि सोमजिनायसै दि बियो गुबुन दाउफोर बायदि बिरथिंनानै दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगायाव बियो बिरनानै थांनो हायै अबस्था जानायसै आरो जोबथा बुब्लियाव बे दाउआ गावनि गोरलैयै आदार मोननो हास्थायनाय जि प्लान पलिसि, बे प्लान पलिसिनि जोंनो बियो बोनसोर जानानै जोबथा बुब्लियाव बे दाउआ थैनानै थानायसै। बेनिखायनो रायजो राजाफोर बेनिखायनो जोंनि लाइमोनफोर, जों गोरलैयै मोननाय बेसादनि सायाव माब्लाबाबो रंजा खुसि जानो नाङा। मानोना गोरलैयै मोननाय
बेसादा खोब गिथावना आरो जोबथा बुब्लियाव बे गोरलै मोननाय बेसादानो नोंथांनि जिउआव उन दाहाबो लाबोफिननो हागौ आरो खायसे बिथिङाव नोंथाङा बै समायना गारांनि दाउआ गावनि गांजों बेपारिनिफ्राय सानफ्रोमबो गोरलैयै आदार बुथुमनो नाजानानै बियो बेपारिनिफ्राय बै एम्फौफोरखौ जथायनाय जादोंमोन, नाथाय जोबथा बुब्लियाव बियो बेपारिनि एम्फौजों गावनि गांखौ सोलायै सोलायै जोबथा बुब्लियाव बिनि देहा सोलेराव गावनि लांथिया देहानि बादै जेबो गैयै थासारि जोनोम जादोंमोन। उन बुब्लियाव बिथाङा बे आदारनि थाखायनो गावनि जिउखौबो बावसोमनो गोनां जादोंमोन। बेनिखायनो जोङो माब्लाबाबो गोरलै लामाजों जिखि जाया मुवा बेसादखौ मोननो एबा हास्थायनो नाङा, मानोना मेहनत खालामनानै मोननाय बेसादा सना रुपा हिराफोर बायदि बेसेन दङ। बेनिखायनो मालाबा गोरलै मोननाय लामाया गोब्राबबो जाहैयो। जोबथा बुब्लियाव जायफ्रा गोदान बिथांमोननिसिम आंनि JSB Advice 365 चेनेलनिफ्राय नोंथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर'।